जाबायलै नोंना देरसिन देरसिनबाबो आंनासो खर'सिन खारबाय नोंना देरसिन ओइ उथ्रि नोंसिनाथ' मबाइलबो गैयारा खानानै लागायगोन बेखौ खानानै दुंजों मबाइलबो गैया माबो गैया नोंसोरो ज' थानांगोन मिथिबाय नै बे सासे दंबावो नै आरोबाव फिसाला बियो नै जायनारि दखान मोनसे आरो ना लोगोफोर जायनारि बेरायग्राया औ जायनारि दखान मोनबाय आरोखि ना जायनारि दखान सिम्बोरगाव जाना थांसै बनरगाव जानानै थांसै बास उथ्रि बनरगाव मोनबायलै मोननोसै मिथिबाय नै ट्रेलार बेजोंनो थांनांगौ जाहैबाय बेलाय फाइनालि सफैहांबाय दै सफैहांबाय जानाय लोंनाय दखान टिकेट लानांगौनो माथो टिकेटालाय 20 थाखा टिकेट 20 थाखा 20 थाखा टिकेट ना nih टिकेट नोंसोरखौ लायासैलै टिकेट लाबाय हाबबाय टिकेट नङाबा हाबा नै टिकेटखौ बिसिना हरबाय बास अबेजों बेरायजेनो दे बुंद' बबेजों खानो मोनो सोरबा जानला मोनला खानानै जाबाय मालाय ओमफ्राय नै स्ट्रबेरिया नांगौ दे स्ट्रबेरिया दे नोंसोर ओरै बैनिफ्राय थाबायबोरा जादों मा लिरबाय नै दतमा बिफां लाइफां आबादनि दिन्थिफुंनाय आरो बादायलायनाय दिनै गोदानसो नालाय बेहाय अबे थासुमलि जुखाम नै टुरिजम डिपार्टमेन्ट सेलफि लादों नालाय like that. Menambah semua. नोंसोरनो बानायनाय दा लादो माबा बे फानोबो खोमा आरो ना फाननो लाबोदों दिन्थिफुंनायजों लोगोसे बे बुगा बड' एकर्ड बाव दंजोबो दिनैसो स्टार्टिं ना लोगोफोर ओंखायनो जाजोबाखै आरोखि जों फैनाया दासो बानायगासिनो दं अबेखौ अबे दाउब' दं बेयाव दाउब' बोहैले R&B हस्पिटालनि बिल्डिं हायो नों बानायनो हायो मारै बानायनाय नोंलाय ओरै हांनाय सावनायल' ओमफ्राय हांनाय सावनायखौ जायो दा जानोसै आरनोसो बायसै नामा बिदिखौनो आंसो सालायगोन लाङोना सुनिखौ बख'नानै दोनदोरा आं गाखोदो न' बहायबा थांनायफ्राव न' बादै जाबायलै नोंना देरसिन देरसिनबाबो
Anes khurasin karo. Nोंना देरसिन मोजां ना नै लोगोफोर फैनानै आङो बे गारिखौसो फसायफैबाय आरोखि ना फैनानै नुफैनानै बे गारिखौसो फसायबाय आं एवनो नै ओरैबायदि बरियाखा नै बेहाय गियार दंजोबखायो नै गियार दं स्टारिं ओमफ्राय नै ब्रेक नै एक्सलेटारा आखायावनो दङ आरोखि ना आखाइजों जागोन बेना बेनिफ्राय नै रटारा नै बेहाय दं आरोखि रटार गाज्रि जाबा मेकार दङब्रा बानायग्रा दं मोजांलै आखायावनो दङ नै बेना माबायाबो एक्सेलेटारा गियारा नै ओरैनो लोगोफ्रानो डेन्जार गोजासोलै जोंना माइ जिगाबाव दे ओरै थां बा आसलफ्रा बा उथ्रि नै फरायफिनद' बे मा जिनिस बे हारसानि न'खर नङाथ' बर' न'खराव हाबबाय आरो जों दा नै मालाय नै बाथौ आरोना नै बाथौ थानसालि जाबाय मोनाबायना बाथौ थानसालि बेखौ नायदो दे न'मा न' सिगाङावथ' नै बेफोरबायदि हारखिन सावनासो थायोमोन नालाय जि दादों नै आगर गुबै इसानसालि बेनिफ्राय फैबावबाय ओरैजाय नै सौरा न' खोमालाय बे सौरा न' आरनेस मा दंबावो ओंखाम संग्रा नै दाउ दंना गैया दाउ गग्रायाव नायफैलाय दाउ गैया दाउ गग्रायाव दाउ दंना गैया नायसै गैया बन जाबग्रा दं बाख्रियावलाय माइ दंना गैया नायफैनोसै हा नायखांबायबो ओइ दङ रायलाय माइ दङ नोंसोर नुवाखै थैस मेगना नुवाखै नावनोसै दा खालामलै नायदों दे एम्फौ जानथा जाबाय बर'नि गान्थानो जानथा बेलाय माथो लावथाया नै नायदों लावथाया माबायदि नायदों दाना लावथाया नै नायसै लावथाय बेजों मोनसाय बेलेगना गुगान दोन है गुगानाय दोनहरदो फुख्रि गैया फैदो दे जाग्रा गाम्बारि सिख्ला हा बाहुबलि फुसका अबेनिखौ खेबसेनो सोजोबनांगौ ना जाखावग्राजोब चाइनिसनि गिसिबा नै नै कारपेन्सिलाबो लिरजादों क्लिप जोब आरोखि ना जोब्बायानो जाहैबाय दानाथ' फैफिननाय नै लास्ट मोनाबायबो गोजोन्थोंखौ नुले जोबथारनायाव गुगुनि जाबाय दे गुगुनि जाखुना हो नाब्ला गुगुनि ना उथ्रि गोथाव दा हा बेसे बुरजा गोथाव 30 थाखानि दामोन सोरबाफोर बेरायफैनो गोसो दंबा बेरायफैदो लोगोफोर दिनैथ' मानसिया खम जादों गाबोननिफ्राय बांसिन जासिगोन भिडिअआ एसेनोसै बाय बाय